खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इंडिया इउटुब चेनेलाव दिनै कन्टेन्टआ जागोन नै दाखालिसो तेजपुराव जोंनि बर' आइजो बिथांजोआ गुबुन हारिखौ जों मोजां मोनलायनानै गुबुन हारिजों बिथाङा बुथार जाबाय। बेफोर जोङो सिगांनिफ्रायनो नुबोबाय थागासिनो दङ। थेवबो जोंनि माखासे बर' आइजोफ्रा मानो गुबुन जाथिजों मोजां मोनलायो? बेफोर माखासे बर' आइजोफोरनि जाय गुबुन जाथिखौ मोजां मोनो बिसोरनि सायाव आङो सोंथि सोंदों। नोंथांमोनजों मिलायनाय जोंनि बर' सेंग्रा गैया नामा? मानि थाखाय गुबुन हारिखौ मोजां मोनो? जोङो जेब्लायबो जोंनि गोसोआव जों साफ्रोमबो बर' सुबुंनि गोसोआव बेफोरबायदि बर' आइजोफ्रा बुथार जायोबा दुखु मोनो। मानो होनब्ला नोंथांमोनाबो बर' आइजो, बर'नि फिसा, बेनिखायनो जों साफ्रोमबो बर' जाथिया दुखु मोनो। दा नैबे ससे निउसाव होनाय क्लिपखौ नोंथांमोना अबेनिमोन बे हिनजावा आरो मा खालामोमोन बेखौ नोंथांमोना निउसाव होनायखौ ससे क्लिपखौ नायना लाबोदो। बेनि उनाव ससे बे महिलानि सायाव एसे डिसकास खालामसै रायजोफोर, जाहाथे गुबुन जाय बर' आइजोफ्रा गुबुन जाथिखौ मोजां मोनो बिसोरनि सायाव फंनैसो बुंसै रायजोफोर। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायना लाग्रोदो। बैसागु रंजानाय बोथोर समावनो सनितपुराव मेगननि मोदै, थेलामारायाव गिख्रंथाव जिनाहारि जाथाय सोमजिदों। सनितपुर जिल्ला थेलामारानि आवथायाव थानाय बोरि गामिनि मनिषा बर' मुंनि सासे सिख्लाया मोनसे जाथाय जायो। मनिषा बर'आ पान्जाब नेशनेल बेंकआव खामानि मावोमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जाथाया जाहैबाय थेलामारानि देबासिस कर मुंनि सासे सेंग्राया गोसो थोयोमोन। नाथाय हिन्जावसाया गोसो थोनायखौ गारनो बिथोन होनायावनो तेजपुर नोगोरनि उषानगराव भारा थानाय रुमाव मैया थांनाय हराव जिनाहारि खालामनानै बुथारो होननानै मिथिहोयो पुलिस प्रशासना। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाय होननानै आं सानो। मेन थांखियाव फैदो रायजोफोर, आङो साफ्रोमबो बर' आइजोफोरखौ जाय गुबुन जाथिखौ मोजां मोनो आंनि इउटुबनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो। नोंथांमोना दानिफ्रायनो सिनसियार जा, नङाब्ला बे जाय बर' आइजोआ बुथार जादों थिग बिदिनो एखे लाइनाव नोंथांमोनाबो बुथार जानो हागौ। बेनिखायनो आङो आंनि इउटुबनि गेजेरजों गुरै खावलायबाय। दा बर्थमान सोरनावबा जुदि जोंनि बर' आइजोफोरनाव, माखासे बर' आइजोफोरनाव गुबुन जाथि मोजां मोननाय दङब्ला दानिफ्रायनो गारनो नाजा आरो नोंथांमोनजों मिलायनाय, नोंथांमोनजों फरायनाय मिलायनाय, नोंथांमोनजों साख्रि मावनाय मिलायनाय, नोंथांमोननि जे केपासिटि, नोंसोरनि जे क्वालिटि दङ बे क्वालिटिजों मिलायनाय बर' सेंग्राखौ बासिनानै हाबा लानाय माखासे महिलाफोर जाय गुबुन जाथिखौ मोजां मोनो बिथांमोनखौ आं बुंदों, गुरै खावलायदों, जाहाथे जोंनि बर' फिसा एबा बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जिउ बुलि होनाङा गुबुन जाथिनि आखायाव। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बर' आइजो जाय गुबुन जाथिखौ मोजां मोनो नोंथांमोना थाबनो गार आरो जोंनि बर' सेंग्राखौ बासिनानै ला। गोबां रोखोमनि जोंनि बर' सेंग्राफोर दङ, मोजां दङ, फरायनाय दङ। नोंसोरो एकदम स्लिपारनिफ्राय लानानै टप लेभेल अफिसारसिम जोंनि बर' सेंग्राफोरबो दङ। दा बेफोरखौ नोंथांमोननि जे क्वालिटि दङ बे क्वालिटिजों मिलायनाय बर' सेंग्राफोरखौ बासिनानै हाबा ला, जाहाथे भबिष्यताव खुनु दिन बेफोरबायदि बुथार जानायसिम थाङा। मानो होनोब्ला मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि बर' जाथिखौ लायोब्ला बे माखासे अननाया सोमजियो। बेफोरबायदि बुथारलायनाय सुथारलायनाया जाया। आं बेखौनो आंनि इउटुबनि गेजेरजों गुरै खावलायो। आंनि बिनानाव एबा बिब'फोर जाय गुबुन जाथिखौ मोजां मोनदों नोंथांमोनखौ आङो आखाइ खबजबनानै गुरै खावलायदों, जाहाथे फैबाय थानाय समाव बेफोरबायदि इनसिडेन्टआ जाया। आरो जाय बिनानावफोर गथ'फोर दङ फैबाय थानाय समाव
नोंथांमोना नोंथांमोननि बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावालासिनो नोंथांमोना नोंसिनि फरायनाय क्वालिटि इडुकेसनखौ नोंथांमोना लागोन आरो नोंथांमोना मोजां रोखोमनि मानसि जानो नाजा समाजाव नोंथांमोनखौ मोजां रोखोमनि पार्सन खालामनानै ला जाहाथे नोंथांमोनखौ समाजनि मानसिफ्रा मोजां आखुनि मानसि होननानै सिनायथि मोनो आरो नोंथांमोना मानसि गिदिर जायो फरायनायजों लोगोसे नाथाय फरायनायजों लोगोसे गुबुन जाथिखौ मोजां मोननो नाङा आं गुरैयै खावलायबाय मानो होनब्ला बेफोरबायदि मोजां मोनोब्ला नैबे दा तेजपुराव जि इनसिडेन्ट जादों एबा बुथार जादों गुबुन जाथिजों बेफोरबायदि जानो हागौ बेनिखायनो आङो बर' जाथि हिसाबै साफ्रोमबो बर' आइजोफोरखौ जाय गुबुन जाथिखौ मोजां मोनो बिथांमोनखौ खावलायदों आरो जुदि नोंथांमोना बेफोरबायदि खावलायनायखौ जुदि लायाबा नोंथांमोननि बियो दाय होननानै आं सानगोन बेफोरखौ जोङो खावलायनाया जाहैबाय नोंथांमोननि भबिष्यतनि मोजांनि थाखायसो इउटुबनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना बेफोरबायदि मोजाङै खावलायनायखौ जुदि नोंथांमोना गाज्रि सानोबा नाथाय बियो सानसे समाव खैफोदाव गोग्लैगोन होननानै आं सानो जाय बिथांमोना बर्तमानाव दङ नोंथांमोना गोख्रैनो गुबुन जाथिखौ मोजां मोननायनिफ्राय जानगाराव थानांगौ दा बेखिनि खोथाखौ बुंबाय जाहाथे फैबाय थानाय समाव जे थेलामारानि जि बर' आइजो सुबुङा बेंकआव मावोमोन बिथाङा निउसाव मिथिनाय बायदिब्ला नाथाय बेफोरबायदि मोजां फरायलायनानै साख्रि मावनानै मानो बेफोरबायदि लामाखौ सुजानानै लाया बिथांजोआ दा बेनिखायनो बिथांजो बायदि फैबाय थानाय समाव खुनु इनसिडेन्ट जाया बेनिखायनो आङो गुरै खावलायनाय थाबाय आंनि इउटुबनि गेजेरजों दा बेखिनि खोथाखौ बुंबाय रायजो राजाफोर आरो माखासे महिला आइजोफोरखौ बेखिनि खोथाखौ बुंबाय नोंथांमोना आंनि जि खोथा बुंनाय बे खोथा बुंनायखौ लायोबा भबिष्यताव पजिटिभ लामाजों थांगोन आरो जुदि नोंथांमोना जुदि लायाबा नेगेटिभ लामाजों थांगोन होननानै आं सानबाय दा बेखिनि खोथाखौ बुंनानै दिनैनि जे कन्टेन्ट बे कन्टेन्टखौ आं बायनो दोनबाय आरो नोंथांमोना आंनि जे बसुमतारी इन्डिया इउटुब चेनेलखौ मोजां मोनोबा एबा सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम गोजोनथोंसै रायजोफोर